তিনি যে बेलायखे खामानि कप जों अरो शान्तिनगर एडिसि भिलेज जों अब अरो जेसे पार्टी अफिस शान्तिनगर जों अब निर्वाचनफोर थांमानि अब सब समय आसे यूज खाजिया क्लक जाया थांमानि फियाबा अ पार्टी अफिस न तामसे केना नांखा प्राय 6 मास वाइसा हाइख्लाय बर हबनो কোনো সময়কে বুমরুব কোনো সময়কে শক যাব হাইফনা अब नियरेस्ट जे आरो नक बाय थांनाय बर रक बाहाय बेखि जा नोङो अब न माने बुथार इना रखै बने बागै मानो मिया जे हर वाति खायमा बामो जरन अम हाय खाना चिन दारा तिना आयै सिनार लोकल नि बर रक नुखा नुकमान बर चम साका और शक जंनाय ताइ कोनो करे जर तिने जों जर तैसा को जे प्रेक्टिस हमनी और फ्लैग न तिखलाई आपने छिचे गई अब बाकी और हर रुई बरक सबै कलम और मगे प्रमाण अब माखा शक माने और जे 3 पवा माने बोतल जे 1 लिटर 2 लिटर बोतल और मान तक अर्धेक पेट्रोल संग तै बाकी बरक न सबै कलम बने बागै जे अब तो आं जरा जे समाज दुही हेके जे माने समाजनि शान्ति सिंखला न सिखमाय आरो एके पार्टी नि नंगै खालै जानाय र बरक म अब हाय खायखनानै आं वान चुबो दने बाग और तैके तिब्रामा थाना खालाय और एकमात्र सुरु अब नि सिखमो त तिब्रामा त खायले र गछु बिजिबि तिब्रामा त छिन अजगा त ने आईपीएफ तिरबो तफन खर्च और आईपीएफ ते बीजेपी जॉइन खालाय बर रक चलै दङ साना थाङ आंखा बरक नि और जनसंख्या इको 3000 खर्च रंनाय बर अब हायके तंमानि परे बर हमना तै कोनो खाय किरे त तै सकलाङो बने बागै चिने अब न चाङ जे वान चका चिनि जे तिनी सारिको चिने अरा काइसा महाराष्ट्रनि प्रोग्राम दङ जे खुमलङ आपनो बानचाल खायनानि हेक आपनो सिकिरनानि हेक सारा तिरपुरान चिनि पुइला बुरि रकनि डिस्ट्रिक्ट ताइ सेन्ट्रलनि एक्जिक्युटिभ लिडार अब महाराष्ट्र आचनाय अबन परे चिनि एमएलए एमसी ताइ प्रत्येकता तिपुरा मथानि वाइटिएफ नि डिस्ट्रिक्ट ब्लक रक आसुकनाय आबनो बानचाल खायनानि बर लक्ष्य और चंग सिकिरबै बर आबनो प्रोग्राम न बानचाल खायनानि हनै वान चुंगना फेबो अब बाय अब मुंसाफोर लरि ग्लास तिपुरा मथान प्रोग्राम अब मुंसाफोर लरिया जोंनो जात माने बंग खायनानि के सिकिरि कर खायनानि आबनो लक्ष्य उद्देश्य तिन बर को अब हाय खलायो फेबा आबुक जों सालायमानि परे जों डिसाइड खालायनाय तामो खायनाय ना हले चिन और तो ताबु चिन एमएलए दर मोना बिशजित कलै बबु हाइतो बतो तासन त सबै मालिया चिन जे एरिया तले वाइ के ततन फाइने प्लस हाइबो हंगा चिन सब सारा तिरपुर लिडार खतुना अमन परे जों डिसाइड तामो ना हानाय फेबा जों एसे लोकल हिसाबै जों बरकना एफआर खायने एफआर खायसे अमाय खायने ना आबनो जों आगेबो जे बरक खायने आबनो बिसिनि दङ ताबुबो दङ का बरननि जों मा खायने कारण बनो नेतृत्व अमहायगो बाकी जुदि केवल लोकल जुदि दङगा जों ताबुनो जासाय खाय जों साबता बुनते आबनो तिखलै जों अलरेडी एफआर खायने जों अर चिनर चम्पनगरनि जे थानानि चिन उसिबो सकैजा तै चिने राधापुरनि उसिबो सकैजा अमन बगे बरबे कक सालायखा छ बर अमनो जुदि एक्सन नाय हांखाय जोंरा ताबो एमनि दुर्गा पूजा चलि दं माने अ दुर्गा पूजा जों बाहाय के बरन तंगसां तनाय शान्ति खलाय बरन दुर्गा पूजा पार खायने अब सिनो वाला नाय दं माने बेबो अमा हाय दुसि खायने रमा जों अबन बगे जुदि पुलिस रक एक्सन नाय जों बन रबे खाना पने परे ताबो गय वाइफ सक्स जाखा बर ताबो गय जों प्राय 5 बार हायरक होना 5 बार हायरक मा सक्स जों अमनो सिबिन सक्स ताम मानरा छैमी अब ताइ अब ओ रान्दे जों कुन मायफर रजों बुमा हाय अमनो सिबिन पाइफियो कारण तिप्रा म थाव और मुंसापन केबो ताबुक सब जरा जों नुका नकल खलायै जों मन फटो बीजेपी रग जॉइन नमार फनुमा नफा आफ्रबो खरच सपन आमचाइनि करे कुन जागानि करे अम हाय खलायबो खलाय मुंसापन तिप्रा म थाम कुन सबाय माने चान्सेस खलैनि बागैना दिनाव माके बने चाल खलायै अम हाय दुर्बलता खायनि नेमनि चबाबन बागैना अबनो वान चुको अब तिप्रा म थाना दुर्बलता खलायनानै अबनो बिबांनि मेन लक्ष्य उद्देश्य जरा समसितर तांनाय रगनि बागै ताबुक निनि कक्केसर बुंतम तंनाय एफेर खायने अबनि बागैना आं तो साकलाय जों ताबुक सालायै जे बरक आगिनि सिमि खलायनाय 4-5 बार जों अर बसुक जरा बंनो एक्सक्यूज खलायनोबा फेबा ताबुक हंगाय पुलिस रक जुदि कोनो एक्शन नाय हंगाय अर जरा जे अमाय सामं हाय गदालै तंनाय बंनो नागा थांनाय जों गावनि हानाय अबके जों तागा हानाय ओ जागानि बुंसो अब शान्तिनगर हेका आथर काथनि बसिन जागा जे जागा पार्टी अफिस दङ बगे
Brisik Bazar. दा हामबाय